खुलुमबाय गिबियावनो खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। दिनैनि दा खौरां मेल बे खौरां मेलखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा थांखि बे थांखि बायदियै बेखौ लानाय जादों। मानोना होनब्ला जोंनि जा बर' राव बे बर' रावखौ दिनै फोजोबस्रांनायनि मोनसे बिथांखि लानाय बायदि जों नुनो मोनदों आरो बेखौ दिनै आसाम सरकारा थांनाय एप्रिल दाननि 14 थांनाय 2025 मायथाइनि एप्रिल दाननि 14 खालार खालि एसे गभर्नरनि अर्डिनेन्सनि गेजेरजों बिथांमोना फोसावदों जे माने अखमाव अनलि असमिया रावासो बाहायनांगौ आरो बे अफिस आदाলত गासै मावख'आरि जाफोर खामानि बे खामानिफोरखौ असमिया रावजोंसो बाहायनांगौ होननाय लोगो लोगो जोंनि नोजोरथियाव बेखौ बिजिरनानै नायदों आरो बिजिरनानै नायनानै नुबाय आरो बेयावहाय मोनसे बाथ्रा बुंदों बिथांमोना बे आयेननि माबानि अर्डिनेन्सनि गेजेरजों दे असमिया राव लोगोसे खिन्थु मोनसे कन्डिसन थागोन जेराव BTED 6 शेड्युल माने बे डिमा हासाव कार्बि आंलं आरो बराक भेलिया माने बे माने 6 शेड्युल नङा खिन्थु बराक भेलिनोबो बेवहाय बाङालि भाषाखौ बाहायनो हागोन होननानै बुंनाय जादों। नाथाय 6 शेड्युल एरियायाव माने बिदिनो एखे थागोन खिन्थु BTED आव बर' भाषाखौ बाहायनो हागोन होननानै बुंनाय जादों। नाथाय मोनसे बाथ्राया बेयावनो क्लियार बा स्पष्ट बा रोखा दि जुदि सारा आसामावनो जुदि बर' माने बर'नि सोलाय असमियाखौनो जुदि बाहायनाय बाथ्राखौ बुङोब्ला बे आयेना बेखौनो बुंदों बेखौनो थिनदों बिथोननि गेजेरजों दे बेखौ बुंनाय लोगो लोगो बड'लेण्डआवबो बे माबाया माने गोहोम गोग्लैयो आरो बेवहाय बुंफाबावदो इंराजि लोगोसे बर' रावा थागोन आरो असमिया रावखौ थोंजोङै बुङाखै खिन्थु असमिया रावाबो बेवहाय हाबनानै थायो। दा बेबायदि माने खान्थिखौ बाहायनाय लोगो लोगो जोंनि जाफोर बर' बिजों दा फरायबाय थादों बे बर' बिजों फरायनायफोराबो दिनै गोमालांनायनि मोनसे माबायाव फैगोन। मानो होनब्ला खालि बर' माने बिजोङा BTED आवल'सो फरायनाय गैया बा BTR नि सिङावल'सो फरायनाय गैया BTR नि बायजोआवबो गोबां जायगायाव बर' बिजों फरायनाय दं, फरायसाफोर दं, रायजो राजाफोर दं आरो बर' राव रायज्लायनायबो गोबां दं। दा बे बिथिङाव जिहेथु अफिसियेल लेंगुवेज हिसाबाव जों मिथिगौ जे जोंनि बर' रावखौबो अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बा लोगो राव हिसाबै मावख'आरि लोगो राव हिसाबै 1984 मायथाइयावनो सरकारा आजावनायनि उनाव अर्डिनेन्सनि गेजेरजों 1985 मायथाइयाव बेखौ आसाम सरकारा फोसावदों आरो बेनिफ्राय बेखौ बिसेसकै गुबुन जायगायाव बाहायाबाबो क'क्राझार महकुमा आरो उदालगुरि महकुमायाव बे बर' रावखौ अफिसियेल बा मावख'आरि राव हिसाबै बाहायनाय माने बेखौ माने खाबु होनाय जादोंमोन। बेनि उनाव फैयै फैयै जों नुबाय जे बिनि उनाव जोंनि बर' रावखौ जाहाथे फेहेरनो हायो बे बिथिंखौ सोमावसारनायनि लोगोसे माने रायजो नागिरनाय लोगोसे जि BLT माने जि माने गौथुमदोंमोन बे BLT जों 2003 मायथाइयाव भारत सरकार असम सरकार आरो BLT लोगोसे बेवहाय गुबुन गौथुमफोराबो दंमोन फरायसा आरो बर' थुनलाइ आफादफोराबो दंमोन थाफानानै बेवहाय रायज्लायदोंमोन आरो रायज्लायनानै जि माने जों आगोलनिफ्राय जिहेथु बर' रावखौ माने लोगो राव हिसाबै बाहायनांगोन होननानै दाबि खालामदोंमोन बेखौ 1985 मायथाइनि उनाव आरो 2003 मायथाइयाव बेखौ जाहाथे भारतनि संबिजिरावबो माने थिसननो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै बेखौ दा माने सागानाव बा बे गोरोबथायाव बेखौ आजावना लानाय जादोंमोन आरो बे लेखायैनो 2003 मायथाइनि गेजेराव बेखौ फेब्रुवारि दानाव जिहेतु माने सागाना जादोंमोन बिनि उनाव बेखौ मार्च दानाव नमा माने खालारखौ बावबाय खिन्थु बै माबायाव दिल्लीनि जानाखि मिरु सरकार एबा पार्लियामेन्ट बे पार्लियामेन्टआव बेखौ आयेनखौ रनसायो सेप्तेम्बर दानाव रनसायनानै बेखौ ओरैबायदि माबाबाय जे बर' रावखौ भारत हादरनि माने संबिजिरनि 80 शेड्युलाव बेखौ थिसननाय जादों। 80 शेड्युलाव थिसननाय लोगो लोगो बे ओरैबायदि खाबु थायो जे बे रावा जायफोर रावा 80 शेड्युलाव थिसनजादों बे 80 शेड्युलाव थिसनजानाय रावा जेराव माने बर' बा बर'ल' नङा जाय रावखौ थिसननाय जादों बे रावारि जुदि बै गुबुन गुबुन जायगायाव दंब्ला बै गुबुन गुबुन जायगायाव बेखौ बाहायनो हायो। बे बाहायनायनि बेलायाव बिजों हिसाबावबो माने माबानो हायो सोलोंथाइ लानो हायो। बिनि लोगोसेनो खिन्थु मावख'आरि हिसाबै
मावख'आरि लोगो राव हिसाबै बेखौबो बाहायजायो। मावख'आरि लोगो राव माने बेखौनो बुंनो थाङो जे बेवहाय जिनिखि सरखारि खामानि मावनाय सोरखारनि जा माने जा खामानिफोरखौ मावो फोसावनायानो जा लिरनायानो जा बिथोनानो जा आयेन दानायानो जा गासै बा बिथांखि दैखांनायानो जा गासै बिथिङावनो बेवहाय बे खाबुआ थायो। आरो बे लेखायै जोंहा बर' रायजो राजाया माने बिटिएडि मोननायनि उनाव बे माबाखौ थिसननायनि उनाव बेखौ जों जोबोर गोजोनदोंमोन। नाथाय फैयै फैयै बेखौ जों बाहायनायाव जेरैबायदि जों नास्लाबदोंमोन बेखौ बाहायनायाव जोंहा एसे माने माबा थालांदों, लोरबांथि थालांदों। सरकारनि फारसे जेरैबायदि मावनांगौ जोंनि आसामाव थानाय मावख'आरिफोरा जिहेथु जोंनि मानसि नङा बिसोरो मावनो थाखाय बेबायदि मोनसे माबा गैया, गोसो गैया। गोसो गैयिनि थाखायनो बे मावफुंनायखौ जोङो गोबां जायगायाव जों नुनो मोनाखै। बेबायदिनो 2016 मायथाइयावबो फिन बे माबाखौ आयेनाव लाना फैफिनो, बेखौ गभर्नरनि गेजेरजों बेखौ फोसावफिननाय जायो। थिग बेबायदिनो फैयै फैयै एनडिएफबिजों आरो फरायसा आफादजों लोगोसेनो 2020 मायथाइनि 27 मायथाइयाव माने जानुवारियाव जा गोरोबथा सागान थामथि गोरोबथा सागान खालामबाय, बे थामथि गोरोबथायावबो बेखौ फिन लाना फैफिननाय जादों। आरो बे लेखायै बेखौ बाहायनायनि मोनसे माबाखौ लादोंमोन। आरो बे जिहेतु आं आगोलावनो बुंबोखाबाय जे बेफोर खाबुआ दंखायो। आरो इतिमध्य जों नुनो मोन्दों मिरु सरकाराबो गोबां माने माबा माबि हाबाफारि लादों। जेरै भारतनि जानाखि संबिजित, बे संबिजितखौबो बर' रावावनो दानस्लायनाय खामानिखौ मावफुंबाय, दानस्लायखांबाय, माथ्र सोदांखांबाय, माथ्र सेबखांनोल'सो बाखि दङ। हयथ' बेखौ मार्चनि दानावनो सेबखांनो सरकारा खोब बोलो होदोंमोन। दा एसे हयथ' माबायाव सोदांनायाव माबा माबि थालांनो हागौ, बेखायनो बेखौ नायफिनफिननाय जादों। हयथ' बे साननैसोनि गेजेरावनो सेबखांनाया जागोन। आरो बिनिफ्राय जों बुजि मोनो जे जोंनि भारतनि संबिजिताव दिनै 90 सेड्युलाव थिसननाय माने जोंनि बर' राव, बे बर' रावा जेरावबो बाहायजानाय माबाया दं। आरो बे लेखायैनो दिनै बिजों महरा बिजोंखौ गुबुन गुबुन जायगायावबो बाहायदों। लाइब्रेरियान थिसननाय बिनि बेलायाव ओरैबायदि खाना होदों जे गाव बेवहाय बुंदों जे लकेलारि रावा थानो हागौ, नाथाय बेवहाय असमियाजोंनो माने मा बाध्यतामुलक बा एकदम होथारनांगौ, बेखौ बेवहाय थि खालामनाय मोनसे अर्डिनेन्स माबा बिथोन हरदों। दा बिनिफ्रायनो जों बुजि मोनो जे जोंनि बर' जायफोर बिजों फरायनाय बा बे बर'साफोरा निस्सय बेवहाय बादायनानै माने बिबुंगोराबो जानो हानाय नङा, लाइब्रेरियानबो जानो हानाय नङा, बेफोरबायदि मोनसे खोलोब लादों। आरो बेखायनो जों खावलायदों। आरो गुबुन गुबुन फरायसालिबो जों नुनो मोन्दों जे जों खनले खनले बुंबाय थादों जे बिटिएडिनि बायजोआव, बिटिआरनि बायजोआव जेराव जोंनि माने बर' बिजोंनि फोरोंगिरिनि आंखाल, बर' बिजोंनि जायफोर साख्रिआवलाफोर बिसोरो आजिरा मोनबाय, बेफोर माने जायगायाव दिनैबो मा असमिया बिजोंनि फोरोंगिरिखौसो बेयाव थिसनना दोनदों। दा बे मोनसे जोबोर दुखुनांथावना, बेफोरखौ जों सावरायदों, बेखौ बोखारनांगौ। आरो बर' माने बिजोंनि बिजाथिखौ जाहाथे बेवहाय थिसनो, बेखौबो जोङो खावलायदों। आं दा नैबेनि गेजेरजोंबो जाहाथे बेबायदि फरायसालिफोराव जेराव जेराव दोङो बेखौ जाहाथे आसाम सरकारा थिसननायनि राहा खालामो। आरो जोंनि बर' बिजोंखौ जाहाथे बिटिएडिआवल' नङा बा बिटिआरआवल' नङा, बिटिसिआवल' नङा, बिनि अनगायैबो बिटिसिनि बायजोआव कार्बि आंलंआवबो दोङो, माने धेमाजियाव दोङो, लखिमपुराव दोङो, जनायाव दोङो, नगावआव दोङो, बेजोंहाय माने जोंनि कामरुपआव, गुवाहाटियाव दङ, गवालपारायाव दोङो। बेफोरबायदि बायजोनि जायफोर जोंनि बर' हारिनि रावारि बिजोङाव फरायदों, बे फरायनायखौ बेबायदि होबथानो नाजानाय बायदि जों नुनो मोन्दों। बेखौ जाहाथे होबथाया आरो बेखौ जायनोखि माने माबा अर्डिनेन्स जारि खालामदों, बे अर्डिनेन्सखौ बोखांना लानानै बेफोरबायदि आं मख'नाय जिल्लाफोरनि फरायसुलिफोरा, रायजो राजाफोरा गावनि बिमानि रावावनो जाहाथे फरायनो खाबुखौ मोनो। आरो जायफोर माने आनजाद जागोन साख्रि बाख्रिनि बेलायाव, बे बेलायावबो जाहाथे जोंनि बिजाथिफोरा जाहाथे बेवहाय माने गावनि बिमानि रावजोंनो सोंनाय फिननायखौ होनानै बै साख्रिखौ मोननायनि खाबुखौ मोनो, बेखौ जोङो दाबि खालामदों। आरो ओंखायनो नैबे जायनाखि 14 एप्रिलाव फोसावनाय बा 14 एप्रिलाव जेनाखि आजावनाय आरो जायनाखि आदेश होदों, हुकुम होदों जे बेखौ असमिया रावल'सो जानांगौ होननाय माबाखौ जाहाथे दैखांना लायो आरो बयखौबो जाहाथे खाबु होयो, बेखौनो जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय माने दाबिनाय जादों। दा जोङो अलरेडि रायज्लायदों जे जों बेखौ खावलायदों। दिनै सारा असमाव, सारा जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिल्ला लोगोसे गुदि आफादफोराबो बे बेलायाव माने
खौरांगिरिमोनखौ खावलायनानै खौरां मेल जाहाथे खुङो आरो खौरां मेल खुंनानै जों जे दिनै आसाम सरकारा आजावनाय जानाखि अर्डिनेन्स बे अर्डिनेन्स बा अर्डिनेन्स होदों बेखौ जों आजावा बे बिथिंखौ बयबो जाहाथे रायजो राजा मिथियो आरो लोगोसे सरकारखौ जाहाथे खावलायो जे मा जोंनि खावलायनाय लेखायै जाहाथे सरकारा थाबैनो बे माबाखौ हुकुमखौ जाहाथे दैखांना लायो बेनो जोंनि सारा माने आसामाव दिनै बेखौ खावलायनाय मोनसे थांखि लादों आरो बेखौ खालामदों जोंनि भारतनि संबिजिताव जोंनि 90 सिडुलाव थिसननाय माने जोंनि बर' राव बे बर' रावा जेरावबो बाहायजानाय माबाया दं आरो बे लेखायैनो दिनै बिजों महरा बिजोंखौ गुबुन गुबुन जायगायावबो बाहायदों आरो जों दिनै बर' रावखौ बेंगलावबो जोंनि बर' जायफोर दं बिथांमोनाबो दिनै एमआइल हिसाबै लानानै बेखौ सोलोंगासिनो दङ बिनि अनगायैबो गुबुन हादोर नेपालाव पर्यन्त बेखौ एमआइल हिसाबै लानानै माने बिथांमोना माने बर' रावखौ सोलोंनो इतिमध्य दावखोदों दा बेबायदि माने खोलोबाव सफैनायनि उनाव दिनै मेगन सादों आसलथे आंनिबा माने मेगन सादों होनना बुंनांगोन सरकारा जोंनि बर'फोरनि जौगानायखौ बोरैहाय माने होबथानो हागोन बेबायदि सोलो लानाय बायदिसो जों नुनो मोन्दों बेखायनो बे जेनाखि 2025 मायथाइनि जा एप्रिल दाननि 14 खालार खालि जा माने अर्डिनेन्स फिन फोसावबाय बे अर्डिनेन्सनि गेजेरजों बेखौनो बुंनो थांदों बिसोरो जे सारा आसामाव असमिया रावखौ कम्पालसरि माने मावख'आरि राव हिसाबै बाहायनाय जासिगोन बेखौ बाहायनो थांनाय लोगो लोगो निस्सय जोंनि बर' रावारिनि सायावबो गोहोम गोलैगोन मानोना होनबा बिजों फरायनायावबो माने जेंना फैगोन मानोना होनब्ला बेखौ बाहायनाय लोगो लोगो मावख'आरिफोराव माबाफोर साख्रि बाख्रि मावनो नागिरनो माने माबाफोर मोगा मोगि होयोब्ला इन्टारभिउ होयोब्ला बेयावबो माने मा असमिया रावजोंसो माने सोंनाय फिननायखौ होनांगोन बे बिथिङाव जोंनि बर' माने जायफोर बिजाथि थागोन बा बर' राव बा बर' बिजोंजों फरायनाय फरायसा बा जायफोर बिजाथिफोरा बेनिफ्राय जानगारनो गोनां जागोन जों बावैसो नुनो मोन्दों असम सरकारनि जानाखि सोलोंथाइ बिथोनगिरि गोजौ माने जौसिन बिथोनगिरि बे बिथोनगिरिया मोनसे ओरैबायदि होदों जे मा कलेजाव बा फरायसालिमायाव এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নামভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।